रंजन दैमारि सारखौ जों सिगांहाय जेरै जोङो लोगो हमहैदोंमोन दिनैसाय लोगो हमहैयाखै। नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथै सालिसिम लांफानो नांगौ। तते तते वाल पोस्टारिं आसे एनेकुवाथ' आमी नामानु हुसियार हुसियार जों मानिमोन बिथांखौ बिथाङा गोदो एमपि जानाय समाव रायजो समाव बर' हारिनि थाखाय बिराद होख्रावसो होख्राव बुंदों पार्लियामेन्ट तते तते वाल पोस्टारिं आसे एनेकुवाथ' आमी नामानु हुसियार हुसियार को तो छोड़ दीजिए नॉर्थ ईस्ट को असम को छोड़ दीजिए मैं अकेला हूं छोड़ दीजिए प्लीज प्लीज हमारे यहाँ पर बोलने का कोई मौका नहीं है अपना बात हम बात रखने का हमारा कोई मौका नहीं है बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटि को बानायनो एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो बिनि कनसालटेन्सियावसो पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ शिड्यूल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ शिड्यूल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिजन। इसलिए आसाम में आज इस विषय को लेकर कोई झगड़ाबाजी नहीं है कोई संग्राम नहीं है सबको भी विश्वास है जो सिगांहाय जोङो स्टेटमेन्ट होबोदों जों दासिमबो मोनसेबो दोरदाखै। नंगौ जोंनि एनएलएबि आफादा दिनैहाय फैयै फैयै जोङो 5 इयार्स जाबाय ओमफ्राय दिनैहाय जोंनि मुंख्लं सान दङ जों बेहाय जोंनि मुंख्लं जालांनाय जोंनि सासे केडार्स दंमोन बेजों लोगोसे जानाखि बडलेण्ड मुभमेन्ट बा हारिनि थाखाय जानाखि जिउ बावलांबाय जों गासैखौबो जयै गोसोखांदों आरोखि दिनैनि सानाव। नोंथांमोननि थांखिया उदां बडलेण्डमोन उदां बडलेण्डखौ नांगौना नांलिया? बडलेण्डखौ नांगौ गभर्नमेन्टआ सोर फैयो सोर थाङो जोंहा बेजों सोमोन्दो गैया आफादनि थांखिया बेनो जेरै सिगांहाय जोङो स्टेटमेन्ट होबोदों जों दासिमबो मोनसेबो दोरदाखै बिदिनो थाबाय थागोन आरो जोङो बडलेण्ड होननाय जिनिसखौथ' जों नांखागौखा बे सियरखा बे नों सोंलायनांगौ बा सोरबा सोंलायनांगौ बेथ' नंखाया एकदम नांगौ सिदा बेखौ समा खोन्थागोन जुदि मोनसे टाइम फैयो मुभमेन्ट खालामनायाव बा मोनसे संगठना सेंग्राफोर दङ जोंनिया न'खर गोनां जेनेबा एग्जाम्पल बुंबाय आरोना मावनो होननानै ओंखारदों ज' मावदों मोनसे जुदि सिस्टेमाव जुदि फैयोबा जुदि आसा होयोबा माबा मोनसेयाथ' खालामनांगोन मानो होनबा नोङो थाङै थाङै नों मोनसे जिनिसखौ नोङो सहैखानांगोन बेयाव सहैनायनि सिगां जुदि दे बेयाव जिरायथ' होनबा जों जिरायथ'गोन खिन्थु जोङो थांखिसिम थांथारगोन। रन्जन दैमारि साराबो उदां अख्राङाव फैयाखै मा बुंगोन बेनि सायाव? रन्जन दैमारि सारखौ जों सिगांहाय जेरै जोङो लोगो हमहैदोंमोन दिनैसाय लोगो हमहैयाखै खनसे जेलनिफ्राय गबोदोंमोन बियो न'आव फैदोंमोन सुथि लानानै फैदोंमोन बे जेलनिफ्राय बे समाव जों लोगो हमहैदों दुखु सुखु मोजां रायलायदों बे समाव मोनसे खोथा बुंदों जोंखौहाय जेने थेनेबाबो थारमाने बेखौ उदां खालामनांगौ आरोखि सोरबा गभर्नमेन्टआनो दा गभर्नमेन्ट सोर सालायदों जों बेखौ बुंनोबो थाङा डिपिअ होन इउपिअआनो होन आबसुआनो होन एनडिबिआनो होन एनएलएफडिआनो होन जानाखि बडलेण्ड संगठनफोर दङ आं बिसोरखौसो खावलायहरगोन कि रन्जन दैमारि सारखौ जेरैबाबो जों उदां खालामथारनांगोन बेखौ जोङो मानसिफ्रा बुंबाय थागोन कि बेना केसा माबा जाबायनो खिन्थु बेखौ जोङो आटलिस्टबाबो गोदान मुभमेन्ट खालामनोबाबो जोङो मख'नांगोन आरोखि जिनिसखौ दाथ' जों खोनानो मोनदों हाग्रामा सारा थारमाने प्रसेस खालामदों बा रायलायगासिनो दं होननाय खोनादों खिन्थु आंबो प्रेक्टिकेलि थांनानै सोंहैयाखै दासिमाव खिन्थु खोनादोंसो आरोखि बे जिनिसखौ दाथ' नोङो सेंग्राफ्रा जेरै दङ बिदिनो दङ दा सेंग्राफ्रा फन खालामो आफादा मा जालांगोन होननानै सोरबा जोंनि मानसि दङ माखासेफ्रा थारमाने दा एसे थास' थाया जादों थास' थाया जानाय माने बिसोर थारमाने फेमिलि जाबाय नालाय माखासेफ्रा थारमाने रिटायारमेन्ट भलन्टियार रिटायारमेन्ट बायदि थारमाने दा माखासेयाव हगारनाय जादों आरोखि जिनिसखौ मावलांबाय थागोन दा ताने सम होनो हायाखिसै जेनेबा न'खर जाबाय माबा जाबाय सिगां फैदोंमोन जेनेबा 5 बोसोरनि सिगां दा 5 बोसोर जालांबाय सोरबा दा न'खर प्रब्लेम जाबाय बेखौ जों भलन्टियार रिटायारमेन्ट बायदि थारमाने मावनो हायाबा डाइरेक्ट गावजों सारनो जागोन गाव थांगोन खिन्थु आफाद थाबाय थागोन बे थांगोन आरो गोदान फैगोन। स्टेट का क्या पावर होगा यूनियन टेरिटरी का क्या पावर होगा और सेंट्रल गवर्नमेंट का क्या पावर होगा वो स्पेसिफिकली मेंशन किया गया है लेकिन नॉर्थ ईस्ट में राज्यों के अलावा भी वहाँ कुछ एडमिनिस्ट्रेटिव व्यवस्था है जैसे बडोलैंड टेरिटरी काउंसिल और बाकी 2-3 राज्यों में 6 शेड्यूल के अंदर में ऑटोनोमस काउंसिल्स हैं तो वहाँ पर भी टैक्स इम्पोज करने का अधिकार है वो बात भी है लेकिन ये जो टैक्स शेयरिंग की बातें हम लोग कर रहा है इसको इम्पोज करने के बाद कैसे स्टेट लेवल पे सेंट्रल लेवल पे ये काम किया जाएगा तो काउंसिल में कैसे किया जाएगा इसका इसमें स्पष्ट भाव से कोई उल्लेख नहीं है तो इसलिए मैं बताना चाहता हूँ कि ये हमारी नॉर्थ ईस्ट के लिए खूब ही सेंसिटिव इशू है जैसे बडोलैंड अंडर 6 शेड्यूल में एक टेरिटोरियल काउंसिल है और इसको जब बनाया गया था तो यही पार्लियामेंट ये सिर्फ राज्य नहीं होगा लेकिन उसका जो फंक्शनिंग है वो राज्यों के जैसा ही होगा और एक राज्यों का जिम्मेदारी जो है नागरिकों को लेके वहाँ की प्रशासनिक व्यवस्था को लेके बडोलैंड टेरिटोरियल काउंसिल भी पैरेलल एक सरकार असम में चला रहा है और वहाँ का आबादी नॉर्थ ईस्ट के असम और त्रिपुरा के बाद में आ जाता है 32 लाख पॉपुलेशन 9,000 स्क्वायर किलोमीटर तो नॉर्थ ईस्ट के अदर स्टेट इतना पॉपुलेशन तक नहीं है तो भी वो स्टेट है
तो जो स्टेट नहीं होते हुए स्टेट जैसा वहां पर काम कर रहा है, उनका भी एक बड़ा जिम्मेदारी होता है। अगर जिम्मेदारी होता है तो जिस तरह से वहां संविधान की प्राविधान के आधार में इस व्यवस्था को किया गया, वहां की भविष्य की फाइनेंशियल माने अवस्था को सोचते हुए एक व्यवस्था संविधान में रखना बहुत जरूरी है। अगर इसको हम लोग कर नहीं पाएंगे तो सारे देश को अच्छा माने प्रशासन देने में हम विफलता हो जाएंगे। इसलिए मैं अनुरोध करता हूं, आज अगर इसमें कुछ नहीं होने से भी बाद में जब जीएसटी का बिल आएगा और सरकार की तरफ से जो भी क्यों बिल न लाए, इस 6 शेड्यूल के अंदर में जो एडमिनिस्ट्रेटिव व्यवस्था किया गया है वहां पर सरकार के जो कार्यक्रम होता है इसको कैसे वहां पर इंप्लीमेंट किया जाएगा, उसके बारे में भी स्पेसिफिक हमारे रूल्स में, हमारे लॉस में मेंशन होना चाहिए, ताकि इसके ऊपर निर्भर करके वहां पर भी प्रशासन अच्छी तरह से चले। बोडलैंड टेरिटोरियल काउंसिल हो, कार्बी आंगलोंग ऑटोनोमस काउंसिल हो, चाहे मेघालय मिजोरम का जो भी 6 शेड्यूल क्यों ना हो, वो हमारे संविधान के द्वारा ही किया गया एक प्रशासनिक व्यवस्था है। अगर ये प्रशासनिक व्यवस्था है तो हम इसको हमारे देश का जो भी हम कानून क्यों न बनाएं, उसको भी साथ में लेकर सोचकर हमको करना चाहिए। आज हमें बहुत मुश्किल में वहां पर पड़ रहा है। सरकार हर समय हर विभागों में बहुत ही कानून वगैरह बनाता है, लेकिन ये कानून में वहां के जो ऑटोनोमस काउंसिल फंक्शनिंग कर रहा है वहां पर कैसे कार्यकारी करेगा, इसका कोई उल्लेख नहीं होने के कारण वहां पर अच्छी तरह से ये हो नहीं हो रहा है। और नेशनल रूरल हेल्थ मिशन अगर राज्य सरकार में कैसा इसको इंप्लीमेंट करेगा ये उल्लेख है, लेकिन टेरिटोरियल काउंसिल और 6 शेड्यूल को हेल्थ डिपार्टमेंट फुल्ली काम करने के लिए जिम्मेदारी दिया गया और नेशनल रूरल हेल्थ मिशन की तरफ से वहां कोई माने फंड मिलने का कोई व्यवस्था नहीं है। आज प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना बनाया गया, पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट वहां के 6 शेड्यूलों को दिया गया और राज्य सरकार पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट के द्वारा इस प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना को इंप्लीमेंट करता है, लेकिन काउंसिल एरिया में इसको कैसे करेंगे इसमें हमारे गाइडलाइन में कोई उल्लेख नहीं है। आज सर्व शिक्षा अभियान व राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा जो अभियान है जो कि खूब इंपॉर्टेंट है, वो भी वहां के जो 6 शेड्यूल एरिया है, बोडलैंड टेरिटोरियल काउंसिल है, वो काउंसिल इस कार्यक्रम के कैसे वहां पर कार्यकारी करेगा इसका कोई उल्लेख नहीं है। तो ये ग्रासरूट लेवल में काम करने में बहुत प्रॉब्लम आ जाता है। तो ये जो टैक्स शेयरिंग का बात आता है वो भी वहां पर ग्राउंड लेवल पे प्रॉब्लम हो जाएगा कि जीएसटी बिल के ऊपर अभी सब लोग बात करने शुरू कर रहा है, लेकिन असल में इसको जब इंप्लीमेंट किया जाएगा तो ग्राउंड लेवल पे वो प्रॉब्लम आ जाएगा। बोडोलैंड एक ऐसी जगह है जो इंटरनेशनल बाउंड्री में है, तो वहां पर एक्सपोर्ट इंपोर्ट हर समय होता रहता है। तो एक दिन ऐसा समय आ जाएगा कि बोडोलैंड जो टेरिटोरियल माने काउंसिल है उसका भूमिका वहां पर क्या हो सकता है। तो इसलिए मैं अनुरोध करता हूं आपके जोड़िए सरकार को कि कम से कम हम इसी तरह का कोई संवैधानिक नया व्यवस्था करने के टाइम पे हमारे जो छोटे छोटे एडमिनिस्ट्रेटिव व्यवस्था हमने संविधान द्वारा किया गया है उनको भी नजर डालते हुए वहां यहाँ क्या हुआ जो कानूनी व्यवस्था है कैसे लागू किया जाएगा इसका भी एक व्यवस्था रखे, और मैं इस बिल को समर्थन करता हूँ। धन्यवाद। बिश्वजित दैमारी जाय थांख्लि बावैसो तामुलपुरनिफ्राय एमएलए जानानै मन्त्रिबो जाबाय नङा होमबा आसाम केबिनेटआव, बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बर' ख्रिस्टियानफोरा एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो, बे मोननैनि सुबिदानि गेजेरनिफ्राय अबेबा मोनसेखौ थि खालामना लाथों होननाय जादों। आं बिथांखौ मोनसे बुंनो लुगैदों, बिथाङा पार्लियामेन्ट नामा एसटिखौ बानायनो, एसटि बोखारनो? एसटि बोखारनाय एसटि सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' थायो। स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो, बिनि कनसालटेन्सियाव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ सिडिउल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ सिडिउल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ, बे पार्लियामेन्टनि डिसिसन। बिथाङा सोर जाखो? ना बिथाङा बर'खौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिफ्रा पलिटिकेल डिभाइड खालामखाबाय। आन्दलन समावबो नों बिएलटिजों एनडिएफबिजों खम सैमावबा बायदि बुथारलायबाय। थिग बिदिनो नोंहा नैबे बिल आरो पलिटिक्सनि लैथोआवबो बिपिएफजों इउपिपिएलजों जिबायदि दाङाबाजि, आरो थिग बिदिनो बेयावथ' हायासै नालाय बर'खौ जेनबाय, आरो बिनि धर्मनि खेथ्रआव बेफोरबायदि बोखावनानै जोंखौ एकदम फोरसा फोरसि खालामनानै बर'खौ गाख्रुबबावनो नागिरदों नामा? ना बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै बर' हारिखौ सोखावनो नागिरदों नामा? आंनि सोंथिया बेसो। आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों, आर्टिकल 342 को नायोबा जेराव शेड्युल ट्राइबनि बिसय बुङो दै, बेवहाय कुनु माइनरिटिसफोरा शेड्युल ट्राइबनि जि मोन्थाय बेयाव जेबो बन्सित जानांगौनि खोथायानो गैया। बन्सित जानांगौआ शेड्युल कास्टआवसो दं। शेड्युल कास्ट अर्डार मथे 1950आव फार्स्ट टाइम मोनसे हिन्दु होननाय धर्मखौल'सो इनक्लुड खालामदोंमोन शेड्युल कास्ट अर्डारावलै 1950आव। बिनि उनाव सिखखौ 1956आव इनक्लुड खालामबाय। बिनिफ्राय रिसेन्टलि 1990आवहाय नोंहा बुद्धिज्मखौबो इनक्लुड खालामबाय। बिथांमोनासो माइनरिटि बा ख्रिस्टियान बा
मुस्लिमाव हाबोबा बा इस्लाम धर्म लायोबा बिथांमोनासो शेड्युल कास्टनि बेनिफिट्सनिफ्राय बन्सित जायो शेड्युल ट्राइबआव खिन्थु बेफोरबायदि जेबो खोथा गैया बेखायनो आं बिश्वजित दैदेनमारि बिथांखौ बुंबावनो सानदों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नों सोरनिबा एजेन्ट जानानैसो खामानिखौ मावदों नामा बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिया नासयबोखाबाय नाख्रेबबोखाबाय बेजों जुजिसो जों थै बावनानैसो बिटिसि मोनदों बिटिसि मोननानैसो जों जि उन्नति जानांगौ बेखौ जादों आरो बेयावबो बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खर'आव सोनानै हारिजों हारिनि गेजेरावनो धर्म लानानै माबाफोर दाङाबाजि सोरजिहोनो नागिरदों नामा बेखौसो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौ सोंलु बर' लिडार बे सासे MLA रिप्रेजेन्टेटिभ लोगोसे बे मन्थ्रिबाव बेफोरबादि बिथांनि खुगानिफ्राय बुङोबा एसे फिसा नंखाय बुस्थुआबो बिराद गिदिर जायो मानो होनबा बिसोर सापज MLA सिटआव बेसेबांसो थायोलै माबाया भटार्सफ्रा मोनसे MLA सिटआव 1.5 लाख 2 लाख मानसिया जुदि भट होनानै बिथांखौ देरहा होदोंबा बिनि भइसआ बेसेबां अजन गोनां जागोन बिथाङा सानाखै नामा जानला मोनला सालाया हारा गैया नालाय ओरैनो गोसोबादि फिदिंबानो जागोन नामा बिथाङा आं बुंबावदों बर' माहारियारि फरायसा आफादा बेफोरबायदि जुदि बुंबाय थायोबा जों मानिमोन बिथाङा गोदो MP जानाय समाव रायजो समाव बर' हारिनि थाखाय बिराद होख्राव बुंदों पार्लियामेन्टआव खिन्थु दा मा जाखो बिथाङालाय ना सोरनिबा नारदबनायावसो नारसिननायावसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंना बिथाङा गावनो गोसो जानासो बुंदों ओंखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जाना बुंदों इयुनाव जाहाथे बर'निफ्राय इसेबां गिदिर लिडार जानानै बेफोरबायदि भाषाखौ दाबायथों आरो जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव धर्मखौ लानानै जेबो दाङाबाजि जि परिबेशखौ सृष्टि दा खालामथों तते वाल पोस्टारिং আছে এনেকুৱাটো আমি নামানো হুঁচিয়াৰ ৱালত দেখিব আৰু যোনে তোনে যাহাতা লিখিছে যে হুঁচিয়াৰ ক্ষমা নকৰো বুজি পালে না নাই জান দিম কিবা কৰিম এনেকুৱা ধৰণৰ মানে তেজ দিম উমুক নিদিম বাপৰে বাপ মানে এইবিলাকে দেখিব কিবা এটা চলি আছে বুলি ভাবিব মানে ডেঞ্জাৰি চলি আছে অসমত उदांस्रिनि दावहायाव हगारहरनो सहाय हाया आंनि गोरबोआव सिगांहाय जोङो सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थि